लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन। दिनैनि भिडिअआ जाहैबाय बर' सिख्लाफोरा जुमाय लोंनानै बा मोसाथिंनाय बा बार्थडे पार्टी जानानै जुमाय लोङै मोसाथिंनानै भिडिअ हगारना लानायनि सायाव जागोन। आरो बे भिडिअखौ लाबोनि आगोलावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंगोन। गोबां भिडिअ लाबोनो दंबायो। सिख्लाफोरनि फट'आ मानो भाइरेल जायो, भिडिअआ मानो भाइरेल जायो, ना गाव गावनो फट' आरो भिडिअखौ बानायना लानानै गुबुननो हरनानै गुबुनखौ बदनाम होयो, बेनि सायाव आं भिडिअ लाबोगोन। माने आं दिनै ट्रेलार होना दोनखानो एसे मानो। आरो हाबा जानाय गथ' सानै गोनाङा सेंग्राजों खारदो मानो, बेयावबो डेन्जार रिजन दङ। मोनसेया ससियेल मिडियानि दारै ससियेल मिडियायाव माबा मोनसे भुल मावना लादो, मोनसेया हौवानि माबा मोनसे माने बेनि सायावबो भिडिअ लाबोगोन। आरो दा आंनियाव मोनब्रै मोनबासो फंबायमोननि कल फैगासिनो दङ। दा 5 बोसोर जाबायमोन, 4 बोसोर जाबायमोन, गार्लफ्रेन्डआ गारनानै थांबाय, जों बोरै माने बिराद टेनसनाव दङ, डिप्रेसनाव दङ, बेनि सायाव माने आं एसे ट्रेलार होना दोनदों आं मानि सायाव भिडिअ लाबोगोन। अब्ला दिनैनि भिडिअआ मा, बर' सिख्लाफोरा जुमाय लोंनानै पार्टि जानानै भाइरेल खालामनो। आरो फंबायमोननि मेरला खामानि दं। बे जिम हल, बे जिम हला आंनि आन्दाराव। आं फंसे बाथ्रा बुजायनि। दा गोबां मानसियानो आंखौ बुङो खामानि गैया नामा नों लेब लेब भिडिअ बखिबाय थानो। गोबां खामानि दं। बेसेबा गिदिर जिम हल, बेसेबा गिदिर गिदिर लाइट नायनानै ला, बेसेबा गिदिर गिदिर मा ग्लास, बेफोरनि खामानिखौ मावोब्ला मानसिया मोजां मावनांगौ। दिनै आंखौ बे जिम हलखौनो सालायनानै, बे जिम हलखौनो नायफिननानै आंनो दिनै दरमा होयो, नंगौना? दरमा मोनो आं बे जिम हलजोंनो। अब्ला आं बे खामानिखौ मोजां मावथारनांगोन, बे सिसाफोरखौ आं साफा लाखिथारनांगोन, नंगौना नङा? आं थिग बेफोरबायदिनो आंनि लोगोफोरखौबो होनो, आंनि मास्टर लोगोफोर गोबां दङ, पुलिसबो दङ, आं बिसोरबो बुङो भाइ गथ'फोरखौ मोजां फोरों, जानला मानला स्कुलाव फोरोंनानै मा दरमा लाबा बे दरमाया खामानि होनाय नङा, मोजां खामानि मावनांगौ। मास्टरबाबो मोजां गथ'फोरखौ फोरों, गथ'फोरखौ गियानि खालाम, बेनिफ्रायसो दरमा ला। न'आव जयै जयै स्कुलाव थाङालासिनो डिउटि होआलासिनो दरमा लाबा नोंनि बे फैसाया खामानि नङा, भगबान दं गोजौआव। बेनिखायनो जोङो मा, आं दा मा होनो फंबायमोन, खामानि मावै मावैसो रायज्लायनो ना दलद थाना रायज्लायनाय जागोन ना, उफाय गैया। अब्ला आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासि हरग्रोबाय, लोगोसेनो जय हिन्द। दा भिडिअखौ खोनासंदो। बर' सिख्लाफोरा मानो जुमाय लोङै लोङै भाइरेल जागासिनो दङ। जिरायनि लोगोफोर, नोंसोरनो बुं, जोंनि बर' सिख्लाफोराल' जुमाय लोङो नामा बे बुहुमाव? जोंनि बर' सिख्लाफोराल' बार्थडे पार्टि जायो नामा? जोंनि बर' सिख्लाफोराल' मोसायो नामा? आंनि कुइसन। वर्ल्डआव नोंसोरलाय मा, जोंनि बर' सिख्लाफोर जायफोरा गाज्रि दै, आं गासिबो बुङाखै, जायफोरा सासे सानै गथ' साब्रै साबा लोगो नाङै नाङै पार्टि जायै जायै भिडिअ भाइरेल खालामदों, गाज्रि गाज्रि बाथ्रा होख्रावो, मोसायो, नोंसोरथ' जोबोर मोजां मोन्दों खोमा, नंगौना नङा? नोंगो, जोंबो नायनानै जोबोर मोजां मोन्दों नोंसोरखौ नायना, बिमा बिफाखौ रसन खालामगोन, नंना? आरो नोंसोरनि सायाव जों माबा मोनसे बाथ्रा बुंनो थाङोबा नोंसोर जोंखौ गाबोननो मा होनगोन, गादबना दोननो नागिरगोन, नंगौना नङा? बे वर्ल्डआव नोंसोरल' जुमाय लोङो नामा बिनानावमोन, जाय लोंनानै जाय भिडिअ खालामनानै? वर्ल्डआव नोंसोरो बाहेरायाव थांनाङा, बाहेर देशाव थांना, गवायाव थां। फरेनार सिख्लाफोरा मोनानि 7टानिफ्राय फुंनि 7टासिम दोङो, नाथाय बिसोरो 12 घन्टायाव 3 बा 4ल' बियार लोंगोन, गरसे गरसे हरसे खेदायो, हरसे डेन्स मोसायो। मालाबा फरेनार सिख्लाफोरनि, मालाबा गुबुन देशनि सिख्लाफोरा गवायाव फैनानै लान्थि लान्थि गिदिङो, बिसोरनि गाज्रि भिडिअ भाइरेल जानायनि दोन मानसोरो। अब्ला जोंनि बेफोरबायदि सिख्लाफोरा लोंथिं लोंथिं भिडिअ भाइरेल खालामग्राफोरा गवायाव थांनो मोनबाथ' लंथं खुनानै हेगारजोबगोन खोमा गावनि भिडिअखौनो, फरेनारफोरखौ नुनानै। नोंसोर नुदों ना मालाबा? नोंसोर मा जुमाय लोङो बिनानावमोन? नोंसोर मा जुमाय लोङो? नोंसोरथ' खेबसेल'सो लोंदों खोमा, नंना नङा? बेंगालर थांनो, मुम्बाइआव थांनो। सिख्लाफोरा प्राइभेट जब मावो, गिदिर गिदिर फरायनाय, हरनि मोनानि 6टानिफ्राय हरनि माने फुंनि 6टासिम, मोनानिफ्राय 12 घन्टा कम्पिउटार थुयो, हरसेया मेङो, हरसेया मेंनानै थाङो 9टा, फुंनि 9टायाव बिसोर मा खालामो, न'आव थांनो गोनाङाव धाबायाव हाबनानै लाल लोङो, माने माइन्डखौ फ्रेस खालामनो थाखाय। नोंसोरलाय मा लोङो? फुंनिफ्रायनो लोङो। बेंगालर, मुम्बाइआव सिख्लाफोरा मालाबा बिसोरनि लोंनायनि भिडिअ भाइरेल जानायनि दोन मानसोर नुदो। आंनि लोगोमोन
आं रियेल काहानि खोन्थानोसै सानसेखालि जोङो बेंगालराव फुटबल गेलेनो थांदों क'क्राझारनि आर्मि लोगो आंनि फुंनि 9टायावनो आंथ' लोङा बिसोर लोंग्रा नालाय बिसोर साथाम सिख्लामोन साथाम सिख्लाया बिराद दामिक दामिक लोंदों ओमफ्राय बिसोरबो खाथि खाथि जिरायनानै सिख्लाफोरजों कम्पिटिसन नांबाय थारमाने रायलायलायाखै आरो लाजिबाय बिसोरो आंनि लोगोफ्रा सिख्लाफोरा जेबोआनो जायाखै लोंनानै आंनि आर्मि लोगोफोरा मा जादों क'क्राझारनिमोन 20,000नि मबाइलखौ फेनानै गारना फैदो नाथाय सिख्लाफोरा उथिबावाखै नुदों नोंसोर मा लोङो एयारपर्टआव थांनानै बाहेर देशनि सिख्लाफोरा फ्लाइट गाखोनो जायागौमानि एयारपर्टआव दुनियानि मोनो मालाय लोंबाय थायो नोंसोरलाय मा लोङो बिसोरनि मालाबानो भाइरेल जानाय नुदों गाज्रि मोसानानै होख्रावनाय नुदों नोंसोरो मणिपुराव थांनानै नाय जोंनि बर' सिख्लाफोरा मालाबा तास गेलेयो केन्टिनाव माल लांनो फैयो बिसोरो लांनो फैनानै केन्टिन मोखाङाव मा खालामो गेट मोखाङाव जि बनानै तास गेलेनानै सिगारेट सोबो ओरै तास गेलेयो मिथिबाय नोंसोर मा बैसोरनि तास गेलेनानै सिगारेट सोबनाय मणिपुरि हिन्जावफोरनिया बुरैफोरा सिगारेट सोबनानै तास गेलेनानै जोंनि केम्प मोखाङाव थायो मालाबा बिसोरनि भिडिअ भाइरेल जानाय नुदों आंनि उन्दै उन्दै बर' सिख्ला बिनानावमोन नोंसोर मा सानदों नोंसोरल' लोंनो सानदों नामा जुमायखौ नोंसोर लोंनो नामा जुमाय लोंनो नामा आं दंमोन कल खालाम आंखौ खिन्थु जुमाय लोंनानै लोंजोबनो हायाब्ला बथल आङो जुमायखौनो दौना फुथारगोन मिन्थिखा जुमायखौ लोंनोबा लोंजोबथारनो हानांगोन नङाबा बथल लाबो दौगोन लास्टआव आं आंनि लोगोफोरखौबो बिदिनो पार्टि जायोबा लोंबाय थायो भाइ सिखारोबा सिखाराबा भाइ ओरैबायदि होगोन लोंनानै थैनांगोन आरो लोंजोबनायाबा आंनो बुथारगोन होनना बुङो दम होयो आं मा सानदों नोंसोरल' जुमाय लोङो सानदों बर' सिख्लायाल' जुमाय लोङो सानदों थिग बेफोरबायदिनो फंबायमोन आं बुंखाबाय भिडिअ भाइरेल मारै जायो सिख्लाफोरा गावनि फट' भाइरेल जानानै लास्टआव बयफ्रेन्डखौ मानो बदनाम होयो ना भिडिअखौ सोर खेबनाय सोर बानायना लानाय मानो बहुत कुइसन जायो थांनानै बेनिखायनो आं उन्दै फंबायमोन खाबदान जा दा आंनाव गोसो थोलायनायनि बागै भिडिअ बानायनो आंनाव फैदो खाबदान जा फंबायमोन गाज्रि आखु सिख्लानिफ्राय गोजान जा लाइफ बरबाद खालामनो हागोन ओरैबायदि लाइफ बरबाद खालामनो हागोन फंबायमोन मिथिद' गाज्रि सिख्लानिफ्राय साइड जा गासैबो सिख्लाखौ आं बुङाखै गाज्रि सिख्लाफोरखौ बुंदों आं बेजोंबो जाया जागोन बैफोरबायदि सिख्लाफोरानोथ' मा खालामो मिथिबायना बैफोरबायदि गाज्रि सिख्लाफोरानोथ' सेंग्राफोरजोंथ' हाबा जानो हाला सेंग्राफोरजों हाबा जायोबा सेंग्राफोरा बेखौ बुखागोन उनाव दोखो बुगोन बेखौ गथ' सासे जानायनि उनावबो नों ओरै मोनो होनना बेनिखायनो बैसोरो मिथिखानानै माबायदिदो लाइन मारियो मिथिबायना आं बेखौ बुंबा बारा जालांगोन मालायनि लाइफबो जायोबाबो थांहैनांगोन अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बोरैहाय हिन्जाव गथ' गोनां सानैया बोरैहाय गुबुनजों खारदो मानो भिडिअ भाइरेल जादों सब बेफोरनि बागै आं भिडिअ बानायगासिनो दङ अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द